खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरआव सोदांनो बाथ्रा होदों। हाग्रामा महिलारिया बुंदों बिटिसिआव आं बिदा गेदेर। सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 25थि थैनाय सान खुंदों बर' थुनलाइ आफादा। दखल खालामनायखौ होबथानो थाखाय थिखानाय हाग्रा ओनसोलफोरखौ बेंखनायजों लोगोसे सिमायाव चेक गेट फसंनो गोजौ बिजिरसालिनि बिथोन। पिसिडिसिनि मासिगिरिफोरा ना बारलि बायदि सादारन सुबुंफोरखौ लुथिनानै जागासिनो बुंदों गिबि मन्त्रि। इन्डिया महाजोतआ बारग' बिजिरगिरि सुदर्शन रेड्डीखौ लेङाइ हादरगिरि बिसायख'थिनि बिजाथि सायख'बाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बडलेण्ड टेरिटरियेल रिजन सुंद'यै बिटिआर ओनसोलखौ दाफामनो एबा सोदांनो बाथ्रा होदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय अरां साहा बागानाव बिटिसि बिसायख'थिनि मोनसे फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै गिबि मन्त्रिया बिटिआरआव एबा सोदांनायनि बाथ्राखौ बुंदों। बबेखानि बिजेपिआ बिटिआरआव मख'जाथाव फोसाबनाय गोबां बिबांनि जौगालु मावथांखिफोर लाबोगोन आरो गासैबो थागिरिफोरनि थाखाय गोजौ थाखोनि नोगोरारि होगोन होननानैबो गिबि मन्त्रिया बुंदों। मख'नो गोनांदि 22 आगस्तखालि 50,000 आइजोफोरा साफायाव 10,000 राङै मोनगोन आरो बै सानखालिनो 38 लाख मुलाम्फागिरिफोरा अरुणोदय बिथांखिनि रां मोनगोन। 1 जानुवारि 2026 निफ्राय अरुणोदय मुलाम्फागिरिया एलपिजि सिलिन्डार रिफिल खालामनायाव 250 रां मोनगोन आरो बिसोरनि मुलाम्फाया बोसोराव 1500 रां जागोन होननानैबो गिबि मन्त्रिया बुङो। आं गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फंबाय आरो बिटिआरआव आं बिदा गेदेर। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव खुंनाय बिपिएफ दोलोनि आशीर्बाद जात्रायाव बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि बडलेण्डआव दा बिटिसिनि बिसायख'थिनि बार बारफुदों। बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेसजों लोगोसे गासैबो राजखान्थि हान्जाफोरानो गावबा गावनि खोलोबआव गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारि लागासिनो दङ। बेबादिनो समबारखालि मुसलपुराव बाक्सा जिल्ला बिपिएफनि बानजायनायाव मोनसे गेदेर सुबुं गौमा खुंनाय जायो। बे सुबुं गौमायाव हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ देरहागोन आरो हारसिङैनो सोरखार दागोन होननानै दाबि खालामो। बेजों लोगोसेनो आं हिमन्त बिश्व शर्मानि फंबाय आरो बिटिसिआव आं बिदा गेदेर होननानै हाग्रामाया बुङो। बे हाबाफारियावनो हाग्रामा महिलारिया इउपिपिएल आरो एबसुखौ गोख्रों रावजों सावरायो। बबेखानि इउपिपिएल आरो एबसुआ मोनसेयानो। बे खेबाव एबसुनि मावख'फोरावनो इउपिपिएलनि मावख' फसंगोन होननानैबो हाग्रामा महिलारिया अजद होदों। क'क्राझार नोगोरनि साखाथि सान्दामारियाव सुबुंनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 25थि थैनाय सान खुंदों बर' थुनलाइ आफादा। सुबुंनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म फोथायफुनजि आफादनि बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जादों। गिबि फुंनि समाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रफेसार सुरत नार्जारि आरो बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरि प्रफेसार इन्दिरा बर'मोनहा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बे हाबाफारियावनो बिबार बावजेनो मुर्सिमा सायारानी बसुमतारिया। फोथायफुनजि आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारिया बराय बिबुंथिजों बयखौबो बरायनानै लायो आरो बेबादिनो सिएम प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै नुजाथियो। लोगोसे बुंथिगिरि महरै एमएलए लरेन्स इस्लारि, एमपि रोनगोरा नार्जारि, माननि आलासि महरै नुजाथियो एमपि जयन्त बसुमतारि मोनहा। मख'नो गोनांदि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मआ बर' थुनलाइ आफादनि गागि आफादगिरि जानानै थानाय समावनो हांखोनि जेंनाखौ लानानै 2020 मायथाइनि 19 आगस्तखालि थिउरियाफोरनि आखायाव जिउ गोमानांदोंमोन। 1996 मायथाइनि 16, 17 आरो 18 फेब्रुवारियाव गरेस्वरनि इरागदाव फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 35थि बोसोरारि जथुमाव बिनेश्वर ब्रह्मआ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै सायख'जादोंमोन आरो बेनि उनाव बांगालदबानि बड'सा नोगोराव बर' थुनलाइ आफादनि 1999 मायथाइनि फेब्रुवारि दानाव 38थि बोसोरारि जथुमा खुंनायाव फिन नैथि खेबनि थाखाय आफादगिरि महरै सायख'जाफिनदोंमोन।
गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया आसामाव दखल खालामजानाय हाग्रा ओनसोलनि हाखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय सोमावसारनायनि मोनसे गोदान आरो जारिमिनारि आयदा बेखेवदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि आश्विनी कुमार आरो बिजिरगिरि अरुण देब चौधुरीनि खोन्दोआरि बेन्चआ रायजोनि गासैबो थिखानाय हाग्रा ओनसोलफोरखौ बेंखननो आरो गोदान दखल खालामनायखौ होबथानो थाखाय सिमाफोराव चेक गेट फसंनो बिथोन होदों। बिजिरसालिनि बिथोन बायदियै हाग्रा ओनसोलनि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि हेंथायै मोनसे दायगोनां केस थिसननाय जागोन। जुदि दखल खालामनो गनायथि होनायाव बेले-बेजे खालामोब्ला सोमोन्दो गोनां अफिसारफोरखौबो साजा होनाय जागोन। बिजिरसालिया थि आयेनारि खान्थिफोरखौ फालिनायनि सायाव बांसिनै गोनांथि होदों। बिजिरसालिया रोखायै बुंदों दि जायखिजाया होखारनायनि सिगां थार नटिस होनांगौ, फिननाय दाखिल खालामनो थाखाय 15 सान होनांगौ आरो होखारनायनि थाखाय आरोबाव 15 सान सम होनांगोन। मख'जाथाव दि उरियामघाटनि थागिरिफोरखौ ओनसोलखौ खालि खालामनो थाखाय 15 साननि जोबथा सम होनाय जादों। बे समावनो बिजिरसालिया रायजोआव हाग्रा ओनसोलनि रैखाथिनि राहाफोरखौ फोरमायदों आरो बे बिथोनखौ आसामनि आबहावा आरो आयेन खुंथायनि थाखाय मोनसे जारिमिनारि बुब्लि होननानै मानिनाय जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 6 नं कसुगाव आरो 5 नं सराइबिल बियाबनि सिङाव थानाय कसुगाव गेलेग्रा फोथाराव आरो गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै बिजेपि दोलोनि बिजय संकल्प जथुमा हाबाफारि जानानै थाङो। गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम प्रदेश दोलोनि दैदेनगिरि नेहाथारि दिप्लु रन्जन शर्मा, मन्त्रि अशक सिंघाल, इएम अरुप कुमार दे, राजिब ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि गसाइ बसुमतारी आरो गोबां बिजेपि दोलोनि दैदेनगिरि आरो गोबां रोजा रोजा बिजेपि दोलोनि मददगिरिफोरनि नुजाथिनायाव हाबाफारिया जानानै थाङो। बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया बुंदोंदि आथिखालाव फैबाय थानाय समाव बिटिसि बिसायख'थिनि उनाव सोरखार दैदेननायाव बिजेपि दोलोआ गाहाय बिफाव लागोन आरो बिजेपि दोलोखौ गारनानै बिटिसिआव सोरखार दानो हाया। लोगोसे बिजेपि दोलोआ बिजाथिनि फारिलाइखौ बिसायख'थिनि अक्ट' फोसावखांनायनि उनावसो बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावनाय जागोन। लोगोसे बिटिसिआव पिसिडिसिनि मासिगिरिफोरा ना बारलि बायदि सादारन सुबुंफोरखौ लुथिनानै जागासिनो दं बे बाथ्राखौबो फोरमायदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव पिसिडिसिनि सायाव गोख्रोङै नोजोर होनाय जागोन आरो बिसायख'थि खुंफुंनाय जागोन। जानो गोनां लेङाइ हादरगिरि बिसायख'थिनि थाखाय एनडिए मित्रजोंटआ बिजाथि फोसावनायनि उनाव दिनै इन्डिया महाजोंटाबो बिजाथिनि मुं फोसावदों। इन्डिया महाजोंटा दिनै जौसिन बिजिरसालिनि बारग' बिजिरगिरि आरो गावनि बारग' लक आयुक्तनि सुदर्शन रेड्डीखौ लेङाइ हादरगिरि बिजाथि महरै सायख'दों। बि सुदर्शन रेड्डीआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि महरैबो सिबिथाय होदोंमोन। मख'नो गोनांदि इन्डिया महाजोंटनि बिजाथि बारग' बिजिरगिरि बि सुदर्शन रेड्डीआ एनडिए मित्रजोंटनि बिजाथि सिपि राधाकृष्णननि हेंथायै लेङाइ हादरगिरि बिसायख'थियाव बादायगोन। बेखौबो मख'नो नांगोनदि फैगौ 9 सेप्तेम्बरखालि खुंगोन लेङाइ हादरगिरिनि बिसायख'थि। बेनिनो 21 आगस्तखालि बिजाथिनि नमिनेशन होनायनि जोबथा खालार। साननै सिगाङाव एनडिएआ गावनि बिजाथिखौ फोसावदोंमोन। बेनि उनाव दिनै इन्डिया मित्रजोंटाबो बिजाथि फोसावो। दिनै गासैबो हेंथा दोलोफोरनि मेलाव कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खरगेआ बि सुदर्शन रेड्डीनि मुंखौ लेङाइ हादरगिरिनि बिजाथि महरै फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।